ที่गामिनि आंखौ नायहैबाय थादोंमोन सासे हौवा आं लाखायाखै नाङा होननानै माथो खालायबाय थाखो मामोन मोनदों ना साला फौजि हौवाजों हाबा जाग्राथ' मोनदों दाना ओंखायनोथ' आंहा लाखायाखै आरोखि ना फौजि हौवा नाङा होननानै लाखाथाराखै आङो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोनानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायलांदिनि थ' नायलांबाय थादो सनाफोर मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना सनाफोर ओरैनो नायनानैल' दाथा आङो मैगं बारियाव आङो थाबायदिंगासिनो दं आरोना अल बेदर फुनो नागिरदों आङो आइ बिखुनजोनो हैनो लोमजागासिनो दं बेसेरा थांनोबो हाथाराखै आंबो दामानि आंहाबो हारसिं नालाय टाइमानो मिलाया बेहाबो हारसिं बिदिनो टाइमानो मिलायलाया आङो दा दसे नायब्रबनानै फैनोसै आरोना ओंखायनो अल बेदर ओमफ्राय सबाय बिमा एसे खाबाय आङो ओमफ्राय आइनो हैनानै फैनोसै दसे नायब्रबनानै फैनोसै उफाय गैया फिसाइ गैयै संसार आरोना नायलायलायनानै अनलायलायनानै थायाबाबो जाया नङा होमबा गावजों गाव सोरथो हेल्प होलायलायनो ना दाबसेयाव थाग्रा फैब्रबनो होनबाबो फैब्रबनो हाया फिसाइफ्राबो बिराद दुखु मोनफायो आरोना खस्थ' आंबो खस्थ' मोननायखायनो माने आङो गुबुनखौबाबो माने ओरैबायदि दुखु मोनफायो आरोना मालायनि खस्थ'खौ दाथ' बिराद जारला जानानै दं ओंखाम बोथिसेखौनो संनानै जानो माने बिराद जारला जानानै दं आरोना आइया बेसेरा अन्थाव बाथावनो सोरखौ मोनबाय थानो गावनि संसाराव रावखौबो आसा खालामनानै लाब गैया आरोना बयहाबो संसार थायो नालाय सोरखौबा हास्थायबाबो न'खरनि मानसिफोरखौ हास्थायबाबो मोननो नागिरा आरोना गावनो सौसिलांनांगौ जायो दुखु मोनफ्लांलाय लाङो आरोना दुखु मोनफायो ओंखायनो अल बेदर एसे खानानै लांफानोसै ओमफ्राय सबाय बिमा एसे ओमफ्राय फान्थाव एसे लांफानोसै आरोना आइनि थाखाय नायलांबाय दा सनाफोर मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना सोरबा फौजिनि हिन्जावफोरखौ माने बिराद खुसियाव थायो फिसाइनिफ्राय फैसा लायै फैसा एटिएमनिफ्राय बख'यै आड्डा मारियै बेरायो जागुलुं लुंलुं सानो आरो जोंसो मिथिगौ आरोना जोंनि जायगायाव थानानै नायबासो मिथिगोन जाय बखिग्राफोर जाय बुंग्राफोर आरोखि ना जोंदि बेसे दुखु सैनांनानै थानांगौ बेसे खस्थ'यै जों संसारखौ सौसिलांनांगौ जायो आरोना बिराद खस्थ' दिन थाङो आरो जोंना माने ओरैबायदि खस्थ'यैसो समखौ बारहोहरो आरोखि ना बिराद खस्थ' जायसो फौजि फेमिलि जायसो फौजि हौवाजों हाबा जादों बेसो मिथियो आरोना माबायदि सैनांनांगौ दुखु जेन'बा हौवा गैयाजासे न'खरखौ बोरै हारसिंनो सामलायलांनांगौ एसेल' सादारन नङा आरोखि ना जायसो जायो जायसो संसार खालायो बेसो मिथियो आरोना फौजिजों ओरैनो खोथायावथ' सालायावथ' जेखौनो मोनो बेखौनो बुंलाबायबानो जायो बुङो मानसिफ्रा ओमफ्राय जायसो जायो जानायनानै नायबासो मिथिगोन आरोना सनाफोर थ' जेबो नङा बुंग्राया बुंखाबाय थाखागोन आरोखि ना थाव एखमबा बुंनांगौ बायद' जायो आरोना बुङो बिदिनो फिसाइनि फैसा हरनाय थाखा मोनजादों मोनलोंदों ओंखायनो बेबायदि देखायदों मादों होनदों जोंथ' जेबो देखाया जोंथ' बेसेबां खस्थ' खालामनानै जालांगासिनो दं संसारखौ आरोखि ना फिसा सानै गाहाम लानानै बेसे खस्थ'यै जों रावनिबो हेल्प मोनाजासे बेसे खस्थ'यै संसारखौ जानांगासिनो दं आरोखि ना उफाय गैया जाखानांखागोनखा जोंनि थाखाय बे खस्थ'आ खस्थ' नङा आरोखि ना फिसाफोरनि मोखां नुबानो जों बिदि खस्थ' खालामनायफोरखौ बावगारजोबो आरोना जेबो नङा जोंनि थाखाय बे खस्थ'खौ सौसिलांगोन मानो होनबा सौसिनो होननानैनो फौजि हौवाखौनो लाखाबाय जेला सौसिखानांगोन संसारखौथ' जालांखानांखागोनखा ओंखायनो हारमानिया आरोखि ना जेसेबां खैफोद बिपद आफदानो फैया माने सौसिलांगोन नाजाबाय थागोन आरोखि ना मोजाङै संसारखौ दैदेनलांबाय थानो जेबो नङा बेफोरो बुंग्राया बुंबाय थाखागोनखा ओमफ्राय आङो नै अल बेदर दरथाम बारा गिदिर गैया नालाय ओमफ्राय आंबो संबाय नालाय नै आलुजों आं दरथाम संबाय ओमफ्राय आइनो दरथाम लाबाय ओमफ्राय फान्थाव एसे लाबाय ओमफ्राय सबाय बिमा एसे लाबाय आरोना नै नायनानै फैनोसै दसे आं ओंखाम ओंख्रि मोनबाथाय थांनोसै आरोना आइनोबो ओंखाम ओंख्रि संनानै होनानै ओमफ्राय आङो फिसाजोखौ लायनो थांसै आरोना स्कुलाव लायनानै ओमफ्राय न'आव फैनोसै सासेया नै दासो उन्दुनानै सिखारदों ओंख्रि मोनबाथाय थांनोसै ओंख्रिया जाबाय नै आंना जेबो गैया आरोना लाब्रासो दिनै अल बेदर आलु लाब्रा थांसै आइमोनाव आइनो संनानै हैनोसै ओंखाम आं ओंखाम संखांखाबाय नै दासो ओमफ्राय ओंख्रियाबो जाबाय ओमफ्राय आङो आइमोनाव थांनो मैगं थफ्लाखौबो लाबाय ओंखारलायबाय ना आंहाबो बिदिनो थफ्ला आरोखि ना जेरावखि थाङा थफ्ला नालाय ओंखायनो ओंखारनोनो बाथारसै आङो ना नोंखौ लानानै आंनाबो जेबो जाथारला थ' थांगोनसै सनाफोर आइमोनाव लोगो मोनहैफिनसै आरोना सफैबाय आङो आइमोनाव आइ मोनफैबाय माथो खालायबाय थाखो मामोन मोनदों ना साला फौजि हौवाजों हाबा जाग्राथ'
मोनदों दाना ओंखायनोथ' आंहा लाखायाखै आरोखि ना फौजि हौवा नाङा होननानै लाखाथाराखै आङो बिदि खस्थ' मोनगोन होननानैनो लाखायाखै आङो दाना फौजि हौवा लादों मोनदों आं लाखायाखै ओंखायनो बिसिनि आफानि गामिनि आंखौ नायहैबाय थादोंमोन सासे हौवा आं लाखायाखै नाङा होननानै आंहा केन्सेल खालामहरदोंना आयै नोंहालाय माथो हाबा जानांगौ फौजि हौवा दा नोंखौबो लानाङा जाफ्लांनानै खस्थ' मोनबाय आं लानाङा होनखादोंमोन आं बेखौबो ओमफ्राय दा लाबायना खस्थ' मोनबाय ओमफ्राय आंहा लायासै नालाय बारग'बाय आरोना लाब्रा संबाय आङो नै आइनि थाखाय लाब्रा माबा माबि खख्लिं आं लाबोनाय अल बेदर आलु टमेट' ओमफ्राय ओरै अमा बेदर अल बेदर आरोना थाब थाब संसै फिसाजोआ बिबैजों दङ थाब थाब संसै आङो थाब थाब एवला एवलि संथारसै आरोना टाइमाबो बारा जाखायाखै टाइम दङ मेरला ओरै एरलाय एरथारसै आङो अमा बेदरा मोनबाय नै जेबो मस्ला मस्लि होआखिसै आरोना आइया बारा मस्ला मस्लि मोनजाखाया नालाय ओंखायनो नै एकदम सिम्पोल ओरैनो बानलु हाखावनानै सामब्राम गुफुर सामब्राम दरसे जेबो होआखै ओंखाम जानोसै एबार बेदरा मोनबाथाय नै ओंखाम माइरंखौ सुनानै लाखाबाय ओरै ओंख्रिया गोदौगासिनो बेदरखौ खांनोसै आयु आखाइखौ माबायदि हमनानै लादों बिबैनिखौ नाय आबै आलासि फैदों आइनि बिमा गैया आबैया मालाय साननैल' थानानै थांगोननो ना आबै बयहाबो बेस्थ' नालाय गाव गावबाव संसार ओंखायनो रावबो रावखौ मोनबाय थाया दानि उजिबा लाबावदे आयै फौजि हौवा आहा लाबावगोनसो रिक्सा बोग्रासो लागोन नामा खस्थ' जायो आरोना फौजिनि संसारफ्रा ओरैबायदि खस्थ' जायो ओरैबायदि औ मानसि नांगौ आरोना न'खराव मानसि गैयाबाथाय बिराद जारला जायो जों खायसे सौसिनानै जानो हादों आरोना बांसिनानो हाया सोरबा ओंखारनो नागिरगासिनो खारनांसिगोन ना आयै सानैजों जोंहाबो एथ' खस्थ' रं नाम्बार मोनबा खारजासिगोनहाय ओंखारनो नागिरगासिनो दं नै मैयाबो दे आं संनायखौ जादो ओंखायनो संनानै होफैबाय आंहा बिखुनजोनो नै जानाय नङामोनबा सिख्ला माबा थालांसिगौमोन आं आइमोनावनो हाबाबो जालामोन आङो आरामनो संखांबाय मोनखांजोब्बाय ओंखाम मोनबाथाय ओंखाम जानोसै होलांसै आंहा ओंखाम जानासो थांबावनोसै आरोना आइमोनाव खानसै ओंखाम जाबाय नै लाबाय थोरसिसे लोगो जाबा खहाबो नालाय ओंखायनो आइजों आंजों जाबाय आरोना जानोसै नै अमा बेदर एसे आबैया आलासि लाबोफादों अमा बेदरखौ ओमफ्राय नाखौबो लाबोदोंमोन ओमफ्राय नै लाब्रा जानोसै गोथावनो ओंखामखौ जागोननानै लानोसै जादो बिहामजो संनायखौ संजानो लुबैनानै मोनखानायखौ बाय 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 थांसै जोंहा बाय बाय हनै आखाइया बिदिजों जानो उसुबिदा जागोन जानायखौबा मिथिथारो नुबाय मोनसेखौबो जाया जायो थांसै फिसाजोखौ लायनोसैलाय बाय बाय फैबाय आङो गथ'वाखै आरोना टाइम दंबावो नालाय 5 मिनिटसो नेनोसै दसे गबाय नै थांगोनसै जों न'आव ओहो दे थाब खें न' मोनफैबाय जोङो एन्जर जावगासिनो दङ एन्जर जावनानैनो हाखर खालायलांजोब्बाय नै गोथौ जावो लाबो साबिया दसनाफोर दिन
ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ लामायावनो दोनथ'नोसै आरो ना बिराद उन्दुनो ओंखारबाय आं दसे रेस्ट लानोसै आरो ना फिसाजोखौ ओंखाम जाहोखांनानैथ' दिनैनि भिडिअखौ अननानै मोजां मोनोबा आरो ना दसेबाबो टाइम होनानै नायदो आरो जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो आरो ना सनाफोर दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो ना थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबनो लोगो मोनफिनगोन बाय बाय